बनरगाव ब्लक BPFनि लोगो आफादगिरि मदनलाल ब्रह्म चौधुरीजों लोगोसे गोबां बिबानगिरिफ्रा BJP दलाव हाबफैबाय। क'क्राझार जिल्ला बनरगाव ब्लक BPFनि लोगो आफादगिरि मदनलाल ब्रह्म चौधुरी बनरगाव आइजो गांखं BPFनि गोबां बिबानगिरिफोरजों लोगोसे ब्लकनि सिङाव थानाय मागुरमारि प्राइमारि फाटगाव प्राइमारि BPFनि सा 50निबो बांसिन सोद्रोमाफोरा दोलो नागारनानै BJP दलाव हाबफैयो। मख'नो गोनांदि फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव 9 नं बनरगाव BTC बियाबाव BPF दोलोआ देरहासार जानायनि जेबो मिजिं गैयैखौ नोजोर होनानै आरो MCLA राजीव ब्रह्मआनो BJP दोलोनि टिकेट मोननायजों लोगोसे देरहासार जानाया रोखा जागोनखौ नुहुरनानै दिनै मागुरमारि प्राइमारि फाटगाव प्राइमारि BPFनि सा 50निबो बांसिन सोद्रोमाफोरा दोलो नागारनानै MCLA राजीव ब्रह्मजों BJP दोलोआव जयेन जायो। बनरगाव मण्डलनि सिङाव थानाय फाटगाव प्राइमारिनि अमेन BPFनि आफादगिरि आरो नेहाथारि बेजों लोगोसे बिथांमोना 20 जन दिनैहाय BJP दलाव जगदान जाफैबाय आरो बेजों लोगोसे मागुरमारि प्राइमारिनि सिङाव थानाय जोंनि मानगोनां नैबे बिथां दं आरो बेजों लोगोसे बिथांमोना गासै राभा आरो आदिबासि आरो रय आरो बर' बिसोर गासै 30 जन जादों। दिनै टटेल 50 जन जयनिं जानाय जाहैबाय। बेखौनो आसा खालामदों बनरगाव मण्डलनि जानानै आं सासे MCLA जानानै आं आसा खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोना बयबो आंजोंनो फैगोन होननानै सानदों आरो दा गोबां जयनिं हाबाफारि दंबावो। दा बे हाबाफारिखौ आं लासै लासैनो लालांबाय थागोन। दा बुंनो थाङोब्ला BPFनि गासिबो रायजो राजाफ्राथ' बांसिनानो आंजों दंखाजोबसै। लिडारफोर दं दा माखासे लिडारफोरखौ आं हयथ' सोरखौबा मोनदों सोरखौबा मोनाखै। दा दिनैहाय आङो प्रथमावनो आङो ब्लकनि भाइस प्रेसिडेन्टखौ मोननो हाबाय पेरेन्ट बडिनि आरो प्राइमारिनि अमेन BPFनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौ आं मोननो हाबाय। दा बेनि थाखायनो आं बिराद गोजोननाय मोनदों आरो बनरगाव हिसाबै दिनैहाय नंगौ जों बयबो नारा नाथा मानसि बोलायनाया सोलिगासिनो दं। निस्सय नोंथांमोनाबो मिथिगौ UPPLआनो होन BPFआनो होन। नाथाय दिनैहाय बनरगाव मण्डल हिसाबै BJPआ देरहानायनि लामायाव दंसै बे खाथां आरो मानसिफ्रा बांसावदों राजीव बांगाला टिकेट मोना होननानै मानसिफ्रा बांसावो। बे बांसावनायाव हयथ' नंगौ नामा साननानै माखासे रायजो राजाफ्रा गोबां गोनो गोथो जानानै दं। नाथाय आं दिनैनि दिनाव बुंगोन राजीव बांगाला टिकेट मोननायनि प्रश्नआनो गैया 100% मोनो। दा बेलायाव आं ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायदों सानो जाहाथे नोंथांमोना मालायनि खोथाखौ लानानै जाहाथे गोनो गोथो जायाबालानो थाब थाब फैनानैनो आंजोंनो BJPआव जयनिं खालामफैयो। बेखौनो आङो बनरगाव मण्डलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरो। जिहेतु दिनैहाय नुहुरखाबाय प्रत्येकटा भारतबर्षआवनो बा आसामावनो नोङो एलायन्स दल नङाबा देरहासार जानो हाला। अब्ला नों बे BTCआव मालाय जोङो मारैहाय देरहानो ज' गेलेयाबालाय। दा आं बुंनानै लानायसो जायो मानसिफ्रा आंखौ गाज्रि मोननो हागौ बर'फ्रा। दिनैहाय BTC ओनसोलाव 22टा टेस्ट टाउनफोरा देरहानायनि केपासिटि दं। नाथाय बिदि होननानै जे जोंनि मानाव गेदेर आसामनि CM सारा बेखौ लुगैयाखै। जिहेतु बर'फ्रा गोबां आन्दलन खालामनानै मानसि थैनायलाय बिथांमोनखौनो सुबिदा होनांगौ। जों सरकाराव थाफागोन जों गेलेगोन जों जेब्लायबो बर'खौ गारनानै जों सरकार दाया बे खोथाखौ बुंबाय थायो। ओंखायनो आरो गोबां मिसलिड खालामो रायजो राजाखौ गुबुन दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना BTRआव जुदि BJP सरकार जायोब्ला सिबा गुबुन हारिसो जागोन होननानै
गोबां जायगायाव बुङो नाथाय बेफोर नंखाय बाथ्रा बिटिआरआव बिजेपि सरकार जाब्लाबो बर'आनो चिफ जागोन बर'आनो EM जागोन आं खावलायनोसो सानदों बर'फ्रा जुदि बिजेपिआव हाबाब्लानो आलदा आलदा नाजाबाय थायोबा खिन्थु जोंनि डेभेलपमेन्टआ बारा जानाय नङा जुदि बिजेपि सरकारजों थाफानानै जुदि जों खामानिखौ मावबाय थायोबा गोबां डेभेलपमेन्ट मोननो हायो दिनै मा होदों मा होआखै बिसमुरि लामा बेखौबो होलाय सरलपारा थांनाय लामा बेखौबो दाखालि होलांबाय आरो नेक्स्टआव उदालगुरियाव इउनिभारसिटि खुलिगोन गभर्नमेन्ट कलेजखौ इउनिभारसिटि खालामबाय हा बेनिफ्राय माथो नांबावगौ आरो गोबां लामा सामा जाबाय गोबां आसाम मालानिफ्राय जाबाय आं सानो जयैनो जुदि बिजेपिआव जानानै गेलेयोब्ला बर'निनो लाब दं जिहेतु मोनफ्रोमबो सक्तिखौनो बिजेपि सरकारा बानायनानै होदों मानाव गेदेर जोंनि हाग्रामा सारनि दैदेननायावबो बे बिजेपिआनो सक्तिखौ खालामनानै होदों मानाव गेदेर NDBनि नेताफोर एबसुनि नेता प्रमद बर' बिथांमोननि दैदेननायावनो बिटिआर सक्तिखौबो बिजेपिआनो बानायना होदों आरो दिनैहाय नोंथांमोना नुनो मोन्दों ट्राइबेल हारिखौ बिजेपि सरकारा माबादि अनगासिनो दं दिनैहाय गोबां जाथावै जिनिसखौ 40 बोसोरनि सिगां जि खामानिखौ मावाखै दिनैहाय बिजेपि सरकारा मावगासिनो दं आदिबासि मानसिखौ दिनैहाय भारतबर्षनि सासे प्रेसिडेन्ट होनानै होदों जोंनि बड' कसारि सर्बानन्द सनाल सारखौ दिनै चिफ होखांबाय CM होखांबाय आसामनि बेफोर साननो हाथावै जोंनि मा होनो बेखौ सिमां आरोखि दा दिनैहाय जोङो दिल्लीयावबो जोङो ट्राइबेल मन्थ्रि मोनहैबाय गोदो जोङो कंग्रेस दिनाव बिदिखौ जों मोनफेराखैमोन दिनै बिजेपि सरकार जानाय लोगो लोगो जोंनाव आन्दलन गैला गावजों गाव बुथारनाय गैला दिनैहाय 4 बोसोर बारलांबाय मोनसेबो दखान बन्द जायाखै साखा बन्द जायाखै लामा बन्द जायाखै हाथाय बाजार बन्द जायाखै गावजों गाव थैलायनाया गैला दिनैहाय जोंनाव सान्ति सुक्ति जादोंमोन बिटिआर नङा होमबा बे समनिफ्रायनो दिनै बे जोंनाव गावजों गाव थैलायनाय गावजों गाव बखिलायनाया गैला सिगां समाव मामोन जोङो हाबा हुखा जाबाबो पार्टि लानानै जों बखिलायोमोन दिनै बे खिन्थु बे दिना जोब्बाय जोङो दा हाबा हुखा थांबाबो जेखि पार्टियानो जों बयजोंबो मोजाङै सावरायलायो मोजाङै रायलायो हाबा हुखाफ्राव नंगौमोन सानसे समाव पार्टि लानानै थांलायनाय फैलायनाय गैयामोन नाथाय दिनै बे जिनिसा जोबनानै थांबाय बेफोरो गासैबो बिजेपि सरकारानो बानायदों अब्ला बिजेपि सरकारा दिनैहाय जोंनि बर' हारिनि एबा ट्राइबेल हारिनि मारैथो गाज्रि जाखो सारा ट्राइबेलाथ' जों बर'ल' नङा कार्बि आलं डिमा हासावफ्रा दिनै बिजेपि जानानै गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावगासिनो दं अब्ला जोंनि बिटिसिआबो हायैनि खोथा गैया हादों दिनै बर' जाथिनिफ्राय सासे स्पिकार मोननो हादों बेफोर जाहैबाय एकदम साननो बिराद गोनां दिनैहाय बिजेपि सरकार जानायखायसो जों बेखौ मोननो हादों गुबुन सरकार जानायमोनब्ला हयथ' जों बेखौ मोननो हायामोन बेफोरखौ बिथिङाव नायनानै दा जोंनि दा बिटिआर ओनसोलाव जोङो बिजेपि सरकारा दिनै 25थानिफ्राय 27था देरहानाया खाथांखा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै खोथा होबाय क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम्स जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम्स जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम्स जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम्स जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम्स जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन